खुलुमबाय पेटांकि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंगौ जोङो नुनो मोनदों बिटिआर आवहाय 5,000नि चेक राननानै होदों। जायफ्रा अरुणोदयनि बेनिफिशियारिफोर बिथांमोननोहाय अनसाय बिथांखिनि गेजेरजोंहाय 5,000 चेकखौहाय राननानै होदों। थांनाय बोसोरावबो बेबायदिनो होदोंमोन आरो देग्लायनि बोसोरावबो बेबायदि रां राननानै होनायखौ जोङो नुनो मोनदों। जाहाथे गोरिब थाखोनि सुबुंफ्रा फिसा फिसौ दखान होनानै जाग्राफ्रा फिसा फिसौ बिजनेस मावनानै जाग्राफ्रा मदद मोननाय बायदि बे 5,000 चेकखौहाय राननानै होदों। थांनाय 17 बोसोरावहाय बेफोरबायदि चेक राननानै होनायखौ जोङो नुनो मोनाखैमोन। नाथाय देग्लायनि बोसोर आरो इउपिपिएल सरकारा दानायनिफ्राय लानानै बेबायदि रायजो राजानि गोरिब थाखोनि सुबुंखौहाय मदद होनायखौ जोङो नुनो मोनदों। बेखौ लानानै गोबांथार रायजो राजाफ्रा गोजोननायखौहाय फोरमायनायखौबो जों नुनो मोनदों। नायलांदो भिडिअखौ जोबजासे। दिनैहाय बिनि चेक राननायनि सायावहाय आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि जानानै बेखौनो आङो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय खावलायगोन दि दिनै आइजो अनसाय बिथांखिखौहाय होनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेबायदिनो सिगांबो होखांबाय आरो दाबो होगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो ब्लकआवनो बेबायदि आइजोफोरनि थाखाय मोजां सुबिदाखौहाय होगासिनो दङ आरो बेबायदिनो होलांबाय थागोन। माखासे आसुनिफोरखौ लानानै गोबांथार बेबायदिनो मावगासिनो दङ। जोंहा प्रमद बर' सार बिथांनि अननायावहाय दिनै माखासे होनांगौ बा मोननांगौ रायजो समाजनि थाखाय बा गामि ओनसोलनि थाखाय न'खरखौ लानानै गोबां जौगानायनि खामानि मावनांगौनि थाखाय दा बेफोरबायदि गोबां आसुनिफोरखौहाय होदों आरो आइजोफोरनि बेलायावहायबो आइजोफोरखौ जौगाहोनो थाखाय बा आइजोफोराबो बेबायदिनो खाबु लानानै बेबायदिनो अनसुंथाइ मोननानै जे जौगायो बेखौहाय आसा खालामनानै जों बेबायदि आसुनिफोरखौहाय होदों बा आइजो अनसाय बिथांखिखौहाय होनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। दा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आं बेखौनो खावलायबाय। थांनाय 17 इयार्स बा बिपिएफ सरकारावहायथ' बेफोरबायदि आइजोफोरनि थाखायथ' जेबो आसुनिफोर होनायखौ जों नुनो मोनाखै आरो जेबो आइजोफोरनि थाखाय मोजां अनसुंथाइ बेफोरबायदि आइजो अनसाय बिथांखि बा गियाननि सोरां बिथांखि जेरैहाय आलारि सोरां बिथांखि बा बेफोरबायदि गोबां आइजोफोरनि थाखाय मोजां मोजां आरो फरायसाफोरनि थाखाय मोजां मोजां आसुनिफोर अनसाय बिथांखिफोर बेफोरबायदि मदद होनाय बा हेल्प होनाय हेफाजाब होनाय बेबायदिथ' जोङो 17 बोसोरावहाय जों नुनो मोनाखै। दा दिनैहाय जोंनि इउपिपिएल सरकारावहाय गोबां जाखिनि खामानि मावबोगासिनो दङ बा मावगासिनो दङ जिमान मावदों दिनैहाय जोंनि प्रमद बर' सार बिथांनि साननाय हनाय मावनाय दांनाय गासैजों जों आरो लोगोसे माखासे साफ्रोमबो दैदेनगिरिफोरजों माखासे बेबायदिनो जोंनि इउपिपिएल सरकारा गामि ओनसोल बा सोलोंथाइखौ लानानै बा जेरै गोबां जोंनि गेजेराव बेबायदिनो आरो खामानिफोरखौ लानानैबो गोबां थानसालिफोरावबो जौगानायनि खामानिफोर होदों आरो बेबायदिनो स्पर्ट्सफोरनिफ्रायबो बेबायदिनो खेला दुलानिफ्रायबो जौगाथायनि मोनसे खाबु होदों। बेबायदि दुखिया न'खरफोरनो होदों आरो बे 4,000 बा 5,000 कोटी रांजों बै न'खरा सोरबा जुदि फिसा दखान होना दङब्ला केपिटेल हिसाबै बेखौ बाहायनो हायो। नंगौ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा दिनै गोबां फ्लेक्सि स्किम नोंथाङा मिथिगौ फ्राय 24तानि 24निबो बारा फ्लेक्सि स्किम आथिखालाव सोलिबाय थादों आरो बिनिनो अनसाय बिथांखि जाय बिथांमोना दिनै रांखान्थि बिथिङाव जोबोद लोरबां बेबायदि न'खर एबा बेक्तिफोरनो नैबे अनसाय बिथांखिखौ होनाय जादों। मोनफ्रोमबो समस्थियावहाय 200 कोटी गासै नोंथांमोना मिथिगौ बिटिआरआव गासै 40 समस्ति दङ। 200 कोटी होयोबा प्राय माने 48 लाख सुबुङा 48,000 सुबुङा बे आसनिखौ निस्सय मोननो हागोन। थांनाय समफोराव जितु नैबे जि अनसाय बिथांखि बेखौ WPT NBC थारमाने प्लेन ट्राइबेल वेलफेयार फान्ड आरो जि आदार बेकवार्ड क्लासेसनि जि फान्ड दङ बे फान्डखौ होनाय जादों आरो बे हिसाबै थांनाय समफोराव जों नुदों बिपिएफआ बेफोर फैसाखौ बिथांमोना मिसइउज खालामदोंमोन। बिथांमोना मालाबा सिखा रुवा दानानै रानदोंमोन, मालाबा बेबायदिनो माने 100-200 मोननाय मुसारि होलाबायदोंमोन, खुन्दुं गेसाव होलाबायदोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर'आ बेखौ खामालासिनो
दिनै खुन्दुं गेसाव राननायनिख्रुइ माने सानै सासेबो उन्दुजायि आन्थु फोलोमजायै मुसारि रानालासे आरो माने औवा दाननो हायै खामानियाव बाहायजायै सिखा रुवा होआजासे बिथाङा 5,000 करि बेबायदि दुखिया न'खरफोरनो होदों आरो बे 4,000 बा 5,000 करि रांजों बै न'खरा सोरबा जुदि फिसा दखान होना दङब्ला केपिटेल हिसाबै बेखौ बाहायनो हायो आरो दिनै नोंथाङा जुदि मोजां मुसारि बायनो जुदि लुबैदोंबा बे मोजां मुसारि 5,000 नङा होमबा मोजां मुसारि बायनानै लानो हागोन मोजां दामि माने स्प्रिं लहानि मोजां सिखा रुवा दानानै लानो हागोन आरो बेबायदिनो माने मोजां दामि नोङो कम्बल बायनानैबो आग्लायसे आग्लायनानै आरो न'खरावबो बानलु संख्रि बायनानै मोनजागोन। नंगौ रायजोफोर बे 5,000 रांजोंनो माखासे सुबुंफ्रा गावनि बिजनेसखौहाय बारायनो हागोन 5,000 रांजोंनो सोरबा आइजोआ अमा फिसा बायनानैहाय फिसिनानै फेदेरनानै फाननानै गावनि न'खर संसारखौहाय सलायलांनो हागोन बे 5,000 रांजोंनो गलादारआ एसेल' दखान होनानै जाग्रा सुबुङाबो गावनि गलाखौहाय बारायनानै लानो हागोन सोरबाया बेजोंनो जि बायदिसिना दानानै फानदोंब्ला बे 5,000 रांजोंनो खुन्दुं बायनानै गावनि जिखौहाय बांनायनिफ्राय बांसिन बानायलांनो हागोन बेफोरखौ नुनानैहाय बिटिआरनि सरकार प्रमद बर' सारआ बे 5,000 रांखौ होदों नाथाय सिगांनि समावहाय बेबायदि रां होनायखौहाय जोङो नुबोआखै आरो बिपिएफ सरकारावहाय माब्लाबाबो बेफोरबायदि स्किम बानायनायखौबो जोङो नुनो मोनाखैमोन नाथाय दानि सोलिबाय थानाय सरकारा बेफोरबायदि गोबांथार स्किम बानायनानैहाय रायजो राजानि थाखाय खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों 5,000 जायगायावहाय कम्बल मुसारि सिखा रुवा होदोंमोन बिपिएफ सरकारा नाथाय बे कम्बल मुसारि सिखा रुवाजोंहाय नोंथाङा मा खालामनो जेबोथ' खालामनो हाया नोंथाङा जुदि बिजनेस मावनो होननानै सानाखैब्ला 5,000 रांखौ लानानै अब्ला नोंथाङा गावनि न'खरनि थाखाय माबा मोनसे गोनां खामानियावबो बे 5,000 रांखौहाय बाहायनो हागोन बेनि थांखिखौ लानानै दानि सरकार प्रमद बर' सारआ होनायखौ जों नुदों स' रायजोफोर नोंथांमोनासो मा सानदों आंनि मथेब्ला बेफोरबायदि मावनाय हाबाया मोजां जादों होननानै आं सानो जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि